घन्टा सम मोनो जिउआव बेनि बिथोराव जोङो सानसेयाव फरायसा हिसाबै जों घन्टासे होनो हायाना आंबो बेबायदि फरायाखसै आंबो परीक्षा खाथियावल' बिराद फरायोमोन ओरैनो आङो बायदिसिना ससाइटिनि खामानि आं उन्दैनिफ्रायनो आङो बेस्थ' थायोमोन बहाबा भलिबल टीम बानायब्रबगोन गामियाव हिन्जावफोरनि मालाबा खेराइ ग्रुप गिदिर बानायब्रबगोन बहाबा मोसानो लाना थांगोन भलिबल टीम बानायनानै धामाधुम प्रेक्टिस खालामना इन्टार डिस्ट्रिक्ट माबा माबि गेलेनो थाङो शिलंफोराव फरायब्लाबो आङो बर' हिन्जाव गैयिनि स्टुडेन्टस खमखाय बहाबा बर' नार्स मावनाय सोरनियावबा ओंखाम जानो थांनाय सोरनिबा हिन्जावफोरखौनो गथाय मोसाग्रा टीम बानायो गामिया खाथियावहाय माथावरि जावबाय माथावरि बानायनायनि नामावहाय खालासिजों कन्ट्रेक्टारजों हिन्जावफोरखौ जिनाहारि खालामबाय गाज्रि खालामबाय आं थांनानै बेवहाय मास मोननै लेखा रोङि आइजो बायदि जानानै आं खामानि मावहैखुमादों बायदिसिना आं बेबायदि खालामबाय थायोमोन खिन्थु जे एग्जाम फैयो परीक्षा फैयो संसारा फारसेथिं आंनि फरायनाया फारसेथिं आं कन्टिनिउसलि 10 दिन थोबसेबो उन्दुआलासिनो फरायनाय आंहा रेकर्ड दङ आं दानो परीक्षा खाथि आखाइ खबजाया खिन्थु परीक्षा खाथियाव फरायनायसो बे उपाय गैला जोबा फरायनाया मा खालामनो कन्टिनिउ बिनि उनावहाय आं लोमजानानै थायो आं फरायनो बायोमोन माने गुबुन खामानिखौ आं बारा इन्ट्रेस्ट होयोमोन खिन्थु बे जे परीक्षा फैब्लाय आं संसारखौ मिन्थिला फरायगोन हरसे थाला आं 5टासिम फरायो मोनाबिलिनिफ्राय गेजेराव साहा कापसे मोनब्ला मोनबाय हस्टेलफोरावथ' बेखौबो मोना आं क्लास 6निफ्राय हस्टेलाव थादों MA पास जानायसिम जोंखौ फराय होननानै बुंग्राबो रावबो गैयामोन बिमा बिफाखौ खाथियाव जों मोनफेराखै स' बानाया बायो खिन्थु फरायनो नांगोन दिनै आं मिथिदों आं जुदि सानफ्रोमबो घन्टासे फरायनायमोनब्ला आं परीक्षा खाथियावल' फरायनानैनो आंनि सानफ्रोमबो आंनि रुममेटफोर आंनि लोगोफ्रा सानफ्रोमबो जेरै फरायोमोन आं बिसोरजों समान मार्क मोनोमोन परीक्षा खाथियावल' फरायनानै खिन्थु आं सानफ्रोमबो एटलिस्ट घन्टासे बा घन्टानै फरायनायमोनब्ला आं हयथ' टप 10आव थांगौमोन आं दिनै दुखु जायो खिन्थु मोनफिनला आं बे समखौ आंनि फरायसा जिउआ फैफिनलिया आंहा दा मोनसेल' लामा दङ आंनि मेगन सिङाव थानाय फरायसाफोरखौ बिथोन होनानै बिसोरखौ आङो टप 10आव थांहोनाय डिस्टिंक्शन मोनहोनाय फार्स्ट सेकेन्ड थार्ड 10 पोजिशनसिम फैनायखौ आङो खाबु होनो नाजानाय आरो बेनिखाय आं गोरबोजों बुङो जे उनाव दुखु खालामनानै जेबो लाब गैया उनाव उन दाहा खालामनानै जेबो लाब गैया बेनिखाय जेब्ला सम दङ फराय रंजानाय समा फैबाय थागोन खिन्थु खस्थ' खालामनाय समा उनाव आरो आं खस्थ' खालामगौमोन बिराद फरायगौमोनब्लाबो जों बेखौ मोननाय नंला बेनिखाय जिउआव फरायनाय समाव जों माबा मोनसे शर्टकाट मोननो लुबैबा बे गोरोन्थि जागोन नो शर्टकाट इन लाइफ अर इन स्टाडिज फरायनाय आरो जिउआव जेबो शर्टकाट गैया बारस'नाय गैया जों दिनै बहाबा थांनोब्ला लामाजों थांनायाव गोबाव जानायनि आङो दुब्लि बारस'नानै थांनो हागौ थाब मोनहैनायनि बारस'नो हायो नाथाय फरायनाय आरो जिउ खांनायाव बारस'नायनि खुनु लामायानो गैया you have to do hard work खस्थ' खालामथारनांगोन मावनो नांथारगोन संग्राम खालामथारनांगोन फरायथारनांगोन अब्लासो रिजाल्टआ मोजां जागोन दिनै फरायनायनि खोथा बुङोब्ला बेवहाय मोनथाम फेक्टर ज' जानानै थायो दिनै जोंनाव बेयाव टपिक मोनसे होदों my education and my future yes it is my education and my future my life आंनि जिउ आंनि फिउचार आंनि इयुन माने आंनि जिउ आंनि इयुनखौ दानाया आंनि जिउखौ दानाया बे आंनि आखायावनो थायो आंनि सोलोंथाइनिफ्राय आं बेखौ दानो हायो दिनै बयबो मिन्थिगौ मोनसे बाथ्रा दं नेलसन मान्डेलाया बुंनाय बाथ्रा एजुकेशन इज द मा होनदों बयनिख्रुइबो गोबौसिन हाथियार the most powerful weapon of the world सोलोंथाइया बुहुमनि मादाव बयनिख्रुइबो गोबौसिन गोख्रोंसिन गोहोगोरासिन हाथियार होनदों अब्ला बेसेबां गोहोगोरा जानो हागौ आरो मोनसे दङ बे जाबाय knowledge is power गियानानो गोहो एबा पावार
जों सोर लुबैया बेखौ बुहुमनि बिथोराव बयनिख्रुइबो गोबौसिन गोख्रोंसिन गोरासिन हाथियारखौ सोर मोननो लुबैया द मोस्ट पावरफुल वेपन बेखौ लानो हायोब्ला जोंखौ रावबो थगायनो हाया जोंखौ रावबो फोलानो हाया जोंखौ रावबो नाख्रेबनो हाया जोंखौ रावबो नासयनो हानाय नङा जोंखौ रावबो फोथायखेबस खालामनो हाया दिनै जों मानो थगायजायो दिनै जों उनाव मानो दं दिनै जों सोलोंथाइ मोननायनि उनावबो मानो गुबुनजों फोलाजायो because we are not acquiring that powerful weapon जों बे गोहोगोरा सोलोंथाइखौ जों मोननो हायाखै दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा सानफ्रोमबो मोनसे खोथा बुंदों जे क्वालिटी एजुकेशन लानानै गेरेमसा हारि दानाय तो क्वालिटी एजुकेशनखौ जों माबायदि मोननो हागोन जों दिनै डिग्री मोननो थाखाय फरायब्लानो जाया डिग्रीखौ जोङो कागजाव मोनगोन नाथाय द नलेज द एक्सपीरियंस बे गियानखौ जों गाव लानो नाजानो नांगोन फरायनायाव मोनथाम फेक्टरा सासे स्टुडेन्टखौ गोजौआव लाङो बे जाबाय फर्स्ट टीचर फोरोंगिरि सेकेन्डआव बिमा बिफा गार्जेन न'खरनि मानसिफोर आरो थार्डआव गाव फरायसाया गाव फरायनानै जेसेबां गोजौआव थांनो हागोन बेजों फोरोंग्रानिबो लोब्बा थायो फोरोंग्राया फोरोङोब्ला फरायसाया सोलोंनो हागोन आरो फरायसाखौ नोजोर होयोब्ला बिमा बिफाया मोनसे मोजां परिबेस आबहावा होयोब्ला बे गथ'आ गोजौआव थांगोन नाथाय फोरोंगिरि आरो बिमा बिफानिया सेकेन्डारि जायो फार्स्टआ जाबाय फरायसा whether you are willing or not to learn गथ'आ फरायनो सोलोंनो गियान लानो रोंनो गोसो दंना गैया जुदि गैयाब्ला गावनिफ्राय जुदि लुबैनाय हास्थायनाय गैथाराब्ला सासे फरायसाहा बेखौ मास्टारा हाजार फोरों बे हानाय नङा बिमा बिफाया जेसेबां आबहावा हो जेसेबां सुबिदा हो बे जानाय नङा बेनिखायनो गिबियावनो सासे फरायसाया सासे गथ'आ मा खालामनांगोन लुबैनाय थानांगोन सोलोंनो आरो बेखौ अफ कोर्स न'आवहाय जाय जोनोमगिरि बिमा बिफा बिसोरो मोटिवेट खालामनो नांगोन फरायनाया बेसेबां इम्पर्टेन्ट बेखौ मिथिहोनांगोन फरायनो बायोब्ला जेबो जाया बेखौ फरायनो बेखौ मिथिहोनांगोन आंनि फिसालायाबो बायो क्लास 9आव दं आंहा फिसालाया क्लासाव थां होनब्ला मालाबा बायो आं बिराद बुजायो आं कोचिं क्लास खाथियाव मोनसे जादों आं बेयाव हरदों आं बेबायदि मिटिंफ्राव फैबाथाय फन खालामोब्ला आं थांनो बादों होनहरो दा आं मा खालामनो गोजाननिफ्राय आं सम होनो हाया आंनि गथ'नो खाथियाव थाब्लाबो मालाबा बुङो आं दिनै थाङा मानो ओरैनो थाङि माब्लाय माबाफोर जादों खर' सादों देहाखौ गाज्रि मोनदों लोमजादों अब्ला मानो थाङा ओरैनोबाथ' नों खारग'खाया लोमजादोंबा बुं खर' सादोंबा बुं आं हरा खिन्थु ओरैनो होननानै नों थानो मोना आं ओंखारहोनानै आं दोननानै फैयो बे बानाया बयनावबो थायो नाथाय बेखौ जोङो मोटिवेट खालामनांगोन आं फज'नानै खिन्थायो बेखौ गोबावानो जाथों नांगौब्ला 10 मिनिट फज'नानै जों माबायदि फरायनाय जोंनि आइ आफाया जोंखौ माबायदि खस्थ' खालामनानै फोरोंनाय बेखौ आं खिन्थायो खिन्थाखांनायनि उनाव बे बुङो आं जि गानस्लायनोसै थांसै होनो स' हाउ टु मोटिवेट आवर चिल्ड्रेन जोंनि गथ'फोरखौ माबायदि मोटिवेट खालामनो रायनानै बुजायनानै फोरोंनानै ना माजों बे मोनथाम बिमा बिफा फरायसा आरो टीचार्स एबा फोरोंगिरि बे मोनथामनि जितु कोअर्डिनेशन बिनि गेजेरजों सासे गथ'नि जों मोजां इयुनखौ नुनो हायो अनेक स्कुलफोर दङ अनेक फरायसालिफोर दङ जेरावहाय मास्टारफ्रा खालि साख्रि हिसाबै लायो साफा गथ'नि इयुननि खोथाखौ साना गावनि स्कुलनिफ्राय माबायदि मोजां गथ'फोर दिहुननो नांगौ बेखौ साना बिसोरनि इयुनखौ आं मास्टार हिसाबै माबायदि आङो गोजौआव लांहोनो हागोन माबायदि मोजां खालामनो हागोन बेखौ साना फैयो सम मथे 45 मिनिट क्लास लायो ओंखारो थाङो मास जोबला दरमाहा जायो बेबादिबो मास्टार दं बेवहाय जों कमप्लिटलि सोरबा मोनसे मा होनगोन बेयो बिथिङावहाय जोङो रिलाय खालामनो हाया सोरनिबा बिमा बिफा दं फिसाया मा फरायदों बेखौ नाया पास खालामबाबो फेल खालामब्लाबो रंजानायबो गैया दुखुबो गैया
बिदिबो दं स' बेवहाय जोङो मोनसेयाव जों रिलाय खालामनो हाया जों मोनसे बिथिङाव सोनारनो हाया इट हाज टु बि टुगेदार जे टिचारनि नाजानायबो थानांगोन बिमा बिफानि नाजानायबो थानांगोन आरो फिसाया गथ'फ्रा गावसोर लुबैनाय थानांगोन बेवहाय निश्चय फोरोंगिरिफोरबो दङ स्पेसियेलि आङो बिमा बिफा आइ आफाखौ बुंनो नागिरो जे गथ'फोरनि मोजांखौ जोङो सिमांल' नुबा जाया जों हास्थायब्लाल' जाया जोंहा गोबां मावनांगौ दं अनेक मावनांगौ दं